मा एसे दाम गोसाथारलै। नै मोनसेखौनो अर्डार खालामबा हामसिगोन, दामाबो एसे खमखा। बोरैबा गोसो थुफ्लांबाय, बोरैबा हायना नांबाय नोंखौ सना, आहाहा आहाहा आहाहा। बोरैबा बुदलायफ्लांबाय, बोरैबा अनफ्लांगारबाय, ब्रेकआपबो जाबाय, आहाहा आहाहा आहाहा। थुइ थुइ आइदि थोद साला, बिदि बादावबासि नुजाफैयो नालाय। हा माथो बादावबासि जालायखो नोंलाय? आंथ' बेबायदिनो थाबायखायोना मोद्ला मोसि। बेखौनो गिनांगौ जाबाय नोङो? एसेबां गिखौबालाय मा जानोलै? गियाखैलै भाइ गियाखै। नैबे बुन्दाया एसेबां गिख' नङा, थेवबो बिखाखौसो बोरैबा खेंगेट खेंगेट मोनहांदोंमोन आरो। हा दालाय बहा थांनो नागिरदों? बहा थांनो नागिरदों माने फ्लिपकार्टआव मोनसे अनलाइन अर्डार होदोंमोनलै। बेनो माबा पार्सेल लांनो लिंहरदो बै दुब्लि गेजेरनि लामा ससेयाव। फै थांफानोबा नोंबो आंजों। ओरैनोसो गिदिंलाबायबाय थायो नों। ए नंगौ नामा? थौ होमबालाय थांजायो। हा अनलाइनावलाय माथो अर्डार खालामदोंमोन? दै बेफोरखौलाय मा बुंबाय थानो, थौ दा नायबानो नुगोन। नोंनोमोन ना अनलाइन अर्डार खालामनाय बुन्दा होननाया? औ आंनो बुन्दाया। मा नों जोंखौ बुन्दि बायदि नुदों नामा? दै मा बुङोलै नोंसोरबो? नोंसोर सानै फैदों नालाय सोर सासेयाबा बुन्दा होननानै सोंदों आरो। नै नोंनि पार्सेला लादो। माथो माला फिसाथारलै? आंथ' माथो जोबोद गिदिरसो अनलाइन खालामदोंमोन। आंनि अनलाइन अर्डार खालामनाय माला एसेबां पेकेट फिसायावनो हाबजागोन ना? आं हले गैया बायदिसो मोनदो दै आंनि अनलाइन अर्डार खालामनाय मालखौ। र' नों थांथ'नाङा दानो, जों नायखानि बेयावनो दङना गैया माला। बेयावनो नायखा। अनलाइन अर्डार खालामनाय माला गैयाबा खिन्थु फैसाबो मोनलाङा, बेखौ हले मोनथिखा। साला नोंसोर गेजेर गेजेर बिराद थखायो दै। पेकेट सिङाव मालानो थाया, खालि पेकेटसो थायो मालाबा। र' नायनि दङना गैया माला आंनि। बेलाय मा आन्दारपेन्ट आन्थाल' बोरो मानसियालाय? हा मा मानसि? नै बेलाय बेखौ नायलाय। आंथ' नैबे आन्दारपेन्टजों लोगोसे बे सिख्ला मानसिखौबो मोनफागोन साननानैसो आङो अनलाइन अर्डार खालामदोंमोन। बोरो सिख्लायालाय? मा जाखोलै नोंजोंबो? ओइ भाइ, अनलाइनाव सोरबा सिख्लाखौबो मोनो नामा? बे जाबाय सिख्लानि सावगारिखौ होनानै नोंनि बे आन्दारपेन्टखौ मडेलिंसो देखायदों। अनलाइनाव बिदि सिख्ला हिनजाव मोना नङा। मा जाखो जाखोलै नोंलाय मानसियालाय? आं बेफोरखौ जेबो मिथिया, आं अनलाइन खालामनाय अर्डार मालखौ मोनथारनांगोन। औ थारमाने नोङो जोंनि अनलाइन खालामनाय अर्डार सिख्लाखौ नोङो लाखिनानै दोनदों। साला नोंसोर बेबादिनो थगायनानै लाखियोदां। साला नोङो आंनो पेनखौल'सो होनानै सिख्लाखौ लाखिनो सानदों। जायखिजाया आं अनलाइन खालामनाय अर्डार सिख्लाखौ आंनो नांथारगौ नांथारगौ नांथारखागौ। हे राम हे कृष्ण, मा जाखोलै नोंजोंलाय? ओइ भाइ, अनलाइनाव बे नों जाय पेनखौ अनलाइन खालामदों बे पेनखौल'सो मोनो, बै सिख्लाखौ मोना नङा नोङो अनलाइनाव? साला जोंखौ थगायनो फैदो नोङो? अनलाइन खालामबा मोनाबालाय मानोथो होमबा सिख्लाखौ होना दोनदों अनलाइनाव? हे बे जाबाय मडेलिं ब्रा, फाननायनि मडेलिं। साला नोङो थगायनानै आंनि अनलाइन खालामनाय सिख्लाखौ नोङो लाखिनानै दोनदों। होलै सालाखौ मा इसेबां थगायसुला बेलाय? बिदि मोना सिख्लाखौ अर्डार खालामनो मोना, मालखौल'सो मोनो। प्लिज